हेलौ लोगोफोर सोर सोर दङ सोरबा दंबा फैदो दे दसे रायलायनोसै कमेन्ट खालामदो दे सोर दङ कमेन्ट प्लिज कमेन्ट हेलौ सोर सोर दङ फैदोलै दसे फैदो रायलायनोसै सोरबा फैदोंमोन आरोना थांफिनबायसो माथो कमेन्ट हरालासिनो मासे गोबाव नेनांगोहाय कमेन्टखौलाय 3 मिनिट जाबाय दे कमेन्ट हरदो दसे रायलायनोसै सोर दङ फैयो आरो थांदो ना ओमफ्राय कमेन्ट हराखै दसेल' थागोनलै आधा घन्टासोल' संगिता मोसाहारि हाय होनदो हेलौ मा खालामदो ओंखाम जाखांबाय नामा गारामायाबो जि बोरैबा मोनसे मोनलाजोबदों माने होनबाबो लाइभ होथारबाय आं दिनै होनो लुगैनानै संगिता मोसाहारि मा होनदो ओंखाम जादों दासोनो मा ओंख्रि दिनै मानो लेट जाखो ना दाबायदियावसो जाखायो उन्दुनोसो ओंखारबावबाय माथो आङो
थास' नानो गोथाव जाबाय दे थास'दो नादो जोंहाबो जाखांबाय दासो मानसि नेना गोबाव जाबायनो ए सोर फैदों मा ओंख्रि जानाय होनदोंना जोंहा माबा मा होनो साम' लाखिदोंमोन ना दहायो साम' लादाय ओमफ्राय साम'जों मा होनो र' आलु ओमफ्राय बिलाहि साम' आलु बिलाहि ओमफ्राय जेबो भाजि साजि एवदियासै बिजोंनो जाबाय रन्जिता ब्लग्स फैदों आरोना थेंक इउ स' माच दे रन्जिता आगै हेल' आब' दिनैसो फार्स्ट टाइम एल बि आवनो अ थेंक इउ आंनि एल बि आव फैनायनि थाखाय ओमफ्राय माबोरै खबर आगै खोथाहरदो रन्जिता ब्लग्स आगै थेंक इउ स' माच आरोना दिनै आंनि एल बि आव फार्स्ट टाइम नुजाथिफैनायनि थाखाय गेरेमसा बसुमतारी मा होनदों गुड इभिनिं गुड इभिनिं टु इउ गेरेमसा आदासो होननांसिगोन खोमा आरोना दाख्लै नानि लिंदोंमोन नामा रन्जिता ब्लग्स आगैया मा होनदों गेजेरावनो आब'नो अ नंगौ नामा आगै गेरेमसा आदा मा खालामदों जाखांबाय नामा ओंखाम लाइक दान होनदों आरोना थेंक इउ स' माच गेरेमसा आदा लाइक होनायनि थाखाय खबरफोरा माबोरै खोन्थाहरदो एसे रन्जिता ब्लग्स मा आगैया मा होनदों सापर्ट खालामदो आब' आंखौबो अके रन्जिता आगै आङो खालामगोन दे सापर्ट दाहाय दसेनि उनाव खालामगोन आरोना नायनानै खालामना होगोन दे ओमफ्राय सोरबाफोर गोदान बा रन्जिता आगैखौ सापर्ट खालामना होदो ओमफ्राय मा होनदों आर पि डि एन्जेल आगै फैदों आरोना थेंक इउ स' माच दे आगै आंनि एल बि आव नुजाथिनो हानायनि थाखाय ओमफ्राय बाजै आंहा दासो हेल' आगै जेबो नङा आंबो बारा गोबाव होखा जाखायाखै एल पि होनाया ओमफ्राय मा खालामदों जाखांबाय नामा ओंखाम गेरेमसा मा होनदों जाथ'वाखै ना थारुन संगासिनो दंनो अ जोंहा जाखांबाय ना थारुन माने थास' खोमा आरोना ओमफ्राय रन्जिता ब्लग्सनो आंनाव नोंनिया सापर्ट दंखायो आब'नो अ नंगौ नामा आङो नोंखौ खालामहरगोन दे नोंनियाबो दंखायो जानांगौ आरोना रन्जिता आगै माने नोङो जुदि आंनि माबायाव भिडिअफोराव कमेन्ट हरदोंबाथाय आङो सापर्ट खालामदोंबो जानो हानाय माने आंनाव कमेन्ट फैबानो आङो चेनेल दंबाथाय आङो सापर्ट खालामहैयो आरोना माने बेग हरफिनखायो ओमफ्राय आर पि डि एन्जेल आगैया मा होनदों बाजै मा खबर नोंनानो खबरा आंना दासो एसे मोजां लोमजानायानो बेसेबा गोबाव लोमजाना थाबाय थानानै ओमफ्राय हामाबो हामा हामाबो हामा दिनैसो एसे माबा जादों आरोना दा एसे मोजां जाबाय खबरा बिदिनो आरो गेजेरावनोसै दा ओमफ्राय रन्जिता आगैया मा होनदों हेल' सन्जिता लोगो जानोसै देनो रन्जिता आगै माबा मा होनो संगिताया माबा आरोना चेनेलनि ना चेनेल माने भिडिअ होआ आरोना इयो चेनेल गैया इना ओमफ्राय गेरेमसाया मा होनदों गेरेमसाया आंजों लोगो गैयाबा कमेन्ट हरना दोन आंनावनो रनजिता आगै बे गेरेमसा बसुमतारी आदानाव कमेन्ट हरना दोनबानो जाबाय बेनो लोगो गैयाब्लाथाय लोगो जानो होनदों आरोना रनजिता माबाया गेरेमसा आदाया ओमफ्राय आर पि डि एन्जेल आगैजोंबो लोगो जानो हागोन बिथांनाबो चेनेल दंखायो स' नों थांनानै नायहैबानो जाबाय आगै कमेन्ट हरबानो जाबाय बिसोरो बेक खालामफिनगोन आरोना
ओमफ्राय रनजिता आगैया बहानिमोनथाय एसे खोथा हरदो दे। ए नंगौ आब'नो औ माने संगिताया माबा गैया आरोना चेनेल गैया इना भिडिअ खालामा आरो इयो। दे ब्लु हो होनबा आब'नो अके ब्लु होनि र'। ब्लु होबाय दे आगै। दे कमेन्ट खालामदो सोर सोर दंबावो। आरपि माबा दिया आगै थांबाय नामा प्रमिला आगै? मा ओंख्रि संखो ना जाखांबाय खिन्थाहरदो। गेरेमसा बसुमतारी मा होनदों ओंख्रि जाखो होनदों आरोना जोंहाना ओंख्रिया माबा मा होनो आलुजो बिलाहि ओमफ्राय साम'लादायमोन। आलु बिलाहि साम'लादाय। दे कमेन्ट खालाम लाइक होना होदो माबा सोरबाफोर लाइक होआखैबा माबा रनजिता आगै ओमफ्राय प्रमिला आगै लाइक होदो दे लाइक होआखै माथो रावबो। ओमफ्राय आरपिडि एन्जेला आगैया मा होनदों गेरेमसा लोगो जाबाय कमेन्ट सेक प्लिजनो गेरेमसा आदा कमेन्ट सेक खालाम आरपिडिया एन्जेला लोगो जाबायनो आरोना नोंजों। आं कमेन्ट खालामबाय गेरेमसानाव होनदों अके गेरेमसा आदा कमेन्ट खालामबायनो रनजिता ब्लग्स आगैया ओमफ्राय चेक खालामबानो जाबाय ओमफ्राय बेग हरफिनबानो जाबाय आरोना बेग हरफिनखागोन दे बिसोरो बेग खालामखायो आरोना सोरबाफोर कमेन्ट हरबाथाय बेग खालामखायो। गेरेमसा बसुमतारी अके साम'लादाय मोनजायैया गोबाव बोसोर जाबायनो जोंहाबो जाथारिया बिराद गोबाव जाबाय आरोना बोसोरसेसो जालाय लांबाय खोमा ओमफ्राय दिनै बोरैबा फानफैदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ लाखिबाय ओमफ्राय जाबाय आरो मोजां मोनजादों जानानै गोबावजों मोनजादों नालाय। ओमफ्राय रनजिता ब्लग्स आगैया मा होनदों आरपिडिया आब' लोगो जानोसै दे लोगो जानोसै दे होनदों आरोना आरपिडिया लोगो जादो ओमफ्राय आरपिडिया मा होनदों लाइक दाननो थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। गेरेमसा आदाया मा होनदों सिन्था खालामनाङा दाहाय बेक खालामगोन अके दा बेक खालामोनो आरोना रनजिता आगै गेरेमसा आदाया दा बेक खालामफिनगोन नोङो चेक खालामबानो जाबाय आरोना दाहाय। ओमफ्राय आरपिडि एन्जेला आगैया मा होनदों अके कमेन्ट हरना दोनहर भिडिअ नायना आं बेक हरगोननो बेक हरफिनगोन दाहाय रनजिता आगै नों कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय ओमफ्राय जुदि साबसक्राइब खालामोब्लाथाय भिडिअखौ एसे ससे गोलाव गोलाव नायनानै खालामनांगौ आरोना नङाब्ला आनजाफिनजोबो। नों डाइरेक्ट नायनानै भिउस खालामनानै साबसक्राइब खालामब्लाथाय आनजालांफिनो आरोना ओंखायनो एसेब्लाबो भिडिअखौ स' खालामथारनांगौ माने नायथारनांगौ। दाबो मेसेज फैथ'वाखैनो गेरेमसा आदानाव मेसेज थांथ'वाखैनो दसेनि उनाव थांगोन खोमा कमेन्ट हरदो दे सोर सोर दंबावो दङ माथो होमबाबो सानैल' कमेन्ट हरगासिनो लाइक होआखैबा सोरबाफोर लाइक होना होदो। आरपि आगै मा ओंख्रि जाखो खिथाहरदो ना संथ'वाखैनो सार फैदों अडिअ बक्स आरपि गोजोननाय थाबाय दे अडिअ आंनि लाइफआव नुजाथिफैनायनि थाखाय दसेब्लाबो ओमफ्राय आं दंनोबा मालाय आइ होनहरलायदों आं दंनो अके नों दङ लाइक होना होदो होमब्ला दङब्ला अडिअ मा होनदो लाइक दान बिखा थफ्लानो आइयै गुसु मोनलायबाय आं लाइक होना होनायनि थाखाय। ओमफ्राय मा खालामगासिनो
माबोरै खबर अडिअ'? नोंहाथ' माथो एलबि होबाबो भइसखौनो खोनाफेराखै नोंनिखौलाय आंलाय। दं जिरायनानो। अ जाखांबाय नामा? ओंखाम जानो नागिरदों र' अके जाना लाबानो जाबाय अडिअ' जाग्रो दे। जोंहा बिराद थाब थाब ओंखाम जायो आरोना ओमफ्राय मालायफोरा मालाय 9टा 10टा इदियावसो जायो जोंहा बिराद थाब जायो। गेरेमसा दे मा होनदों लाइकआनो दाबो साब्रैल' जादोंनो औ लाइक होआना मानसिफ्रा माने ओरैनो हाबनाल' थाङो ओमफ्राय 6 जोन मानि दङ ओमफ्राय रावबो माबा खालामाखै मेसेज खालाम माबा कमेन्ट खालामाखै आरोना मेसेजजों रायलायलांबाय सिरि सिरि नायगासिनो सि आइ डि खालामदों आरो ओमफ्राय रनजिता ब्लग जागैया मा होनदों सापर्ट खालामबाय आर पि आब' नोंखौनो सापर्ट खालामबायनो आर पि आगै माबा बेक खालामहरफिनबानो जाबाय दे थांखो ना माखोथाय मानसिया दंना थांखो हारपि आगै ओमफ्राय अडिअ'आ मा होनदों मा ओंख्रि जानायनो माबालै जोंहा ओंख्रिया मा होनो साम' लादायजों आलु बिलाहिमोन साम'जों आलु बिलाइ ओमफ्राय गोदान दंबा आंखौबो लोगो खालामदो देनो रनजिता ब्लग जागै नै अडिअ' बक्सखौबो लोगो जालायदो आरोना अडिअ' बक्सजोंबो नोंना दंखायो नालाय ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय बेजोंबो लोगो जालायदो अडिअ' मा होनदों आं दासो फैखादों ए दासो फैखादों होनना मिथिखादों दे ओमफ्राय मा होनबावदो आरोबाव अडिअ'आ दासो मबाइल लानो सम मोनदोंनो अ नंगौ नामा माबा मा मावदोंमोन नोंलाय दासो मबाइल लालायलायनायलाय दिनै आरपि आगै मा होनदों थाङाखै बाजै सिरि सिरि नायगासिनोनो औ थाङाखैनो होमबा माबा मा होनो बे रनजिता ब्लग जागैया कमेन्ट हरदोंनो आरोना चेक खालामबानो जाबाय आरपि आगै गेरेमसा मोनदों जोंहा 9-10टायावसो जायो ओंखामखौनो औ बिदिनो एसे गोबाव गोबावजों जाबाथाय मोजां आरोना ओमफ्राय खिन्थु जों नेनोनो हाया फुङाव खनसेल' जानाय जायोना बेलासियाव जाया नालाय ओंखायनो बिराद थाब ओंखाम जायो जोंहा 7ता 8ता बिदियावनो जायो आरो ओमफ्राय आरपिदिया आगैया मा होनदों अडिअ' बक्सआलाय बबेनि लोगो जादों आंजोंबो अडिअ' नै लोगो जानो लेंहरदों नोंखौ आरपि आगैया लोगो जालायदो दे रनजिता ब्लग जागैया थांबाय नामा बबेनि होन्दोंमोनथाय आगैया खोथाहरासै दे खोथाहरलाय एसे ओमफ्राय बिबि ब्लग 01 फैदों आरोना सफैनो हादों ओमफ्राय गोजोननाय थाबाय दे बिबि ब्लग आगै आंनि एलबियाव नुजाथि फैनो हानायनि थाखाय ओमफ्राय हेल' आब' लाइक दान होनदो थेंक इउ स' माच बिबि आगै लाइक होनायनि थाखाय हाबग्रो लाइक होबाय आरोना थेंक इउ दे गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो ओमफ्राय अडिअ' बक्सआ मा होनदों अके होनदों आरपि आगै लोगो जालायदो ब्लु नांगौबा खिथाहरबानो जाबाय दे ब्लु होगोन आङो ओमफ्राय अडिअ' मा होनदों अलका साम' संख्ला बेसेबां गोबाव थागोननो आं बारा गोबाव थाया दे माबा 1 घन्टासो थानो हानाय आरोना दा बेसे जाखो ना 19 मिनिट जाबाय 20 मिनिट जासिगोन बेसेसो थागोनथाय 45 मिनिट्सफोर थानो हानाय बारा गोबाव थाया माने आंना एमबि बारा गैया आरोना ओमफ्राय दसेल' थासिगोन आं ओंखायनो बिबि आगैया मा होनदों जाखांबाय आब'नो मा ओंख्रि जाखो बिबि आगै ओमफ्राय अडिअ' मा होनदों आं ओंखाम जाग्रोनोसैमोननो अके जाना लाग्रो दे जाना लाग्रो अडिअ' दा फैफिनबानो जाबाय थाङाथाय आरोना थांबाथायथ' नुला होनलाय रनजिता आगैया मा होनदों दे आंजोंबो लोगो जादो अडिअ' बक्सनो रनजिता आगै नोङो अडिअ'नो माबा मा होनो कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय चेक खालामनानै बेग हरफिनगोन आरोना बिबुथि आब' फैदों आरोना बिबुथि आब' थेंक इउ स' माच आंनि एलबियाव नुजाथि फैनायनि थाखाय हेल' आगै लाइक दा होनदो थेंक इउ स' माच दे बिबुथि आब' लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय माबोरै दङ खबरफोरा खिन्थादो मा ओंख्रि जाबोखो
खिन्थाहरदो आरो ना ओमफ्राय बिबि ब्लग आगैया मा होनदों ब्लु होलाय आब'नो र' ब्लु होनि आगोन ना बिबि आगै अके होबाय दे ब्लु बिबि आगै ओमफ्राय रनजिता आगैया मा होनदों आं मुसलपुरनि आब'सना होनो मुसलपुरनि नाम ओमफ्राय बिबुथि आब'आ मा होनदों बिबि आगै नों मानो सिरि सिरि लाइभ होयोनो बिबि आगैयाबो दानि लाइभ होदोंमोन आरोना ओमफ्राय आं थांस्लाबनो हादियासै आं अन नुदों नटिफिकेसन नुदोंमोन ओमफ्राय थांनो हायासै आरोना बिबि आगै नों मानो सिरि सिरि लाइभ होयोनो माथो होआ नामा आं थांफेराखै आरोना बिबुथि आब' बिबि आगैनि ब्लगाव माबा एलबि आव ओंखायनो खोनाफेराखै आं ओमफ्राय माबाया मा होनदों गेरेमसाया रनजिता गुबुनखौ लोगो खालामबाय दा कमेन्ट फैयाखै माथो दाबोनो रनजिता आगै गेरेमसा दानाव कमेन्ट थाङाखैनो आरोना नोङो चेक खालामनानै नायलाय सोरनाव कमेन्ट हरखो सोरखौबासो साबसक्राइब खालामबाय नामा सानदों आरोना गेरेमसा आदाया ओमफ्राय मा होनदों थाथ' दोनथ'नो नाङा आं फैयाबानो जागोन दे जागोन थाब थाब जानानै फैफिनबानो जाबाय अडिय' ओमफ्राय बिबि ब्लग आगैया मा होनदों बिबुथि आब' गोसोखांब्रबनासो होदों आं दसे सम आब'नो बिबुथि आब' दसे गोसोखांब्रबनासो होदोंनो बिबि आगैया ओमफ्राय बिबि आगैया मा होनदों जेबो नङा आब'नो आङो थांनो हायासै आरोना ओमफ्राय बिबि आगैया मा होनदों आं एलबि खौनो होआ बारा आब'नो आंबो बिदिनो आरोना बारा इसेबां एलबि होआ आरो ओमफ्राय बिबुथि आब'आ मा होनदों बिबि आगै आं नुजानो होयैखाय जि दुखु मोनबायनो नुजानो हायैखाय जि दुखु मोनबायनो होनदों आरोना ओमफ्राय रनजिता आगैया मा होनदों कमेन्ट खालामदोंथ' आदा गेरेमसानो कमेन्ट खालामदोंनो आदा गेरेमसा माबायाव फैयाखैबा नटिफिकेसन फैयाखैबा माबायाव थांना नायबानो जाबाय टि स्टुडिअ ओमफ्राय रनजिता बिबि ब्लग आगैया मा होनदों बिबुथि आब' जेबो नङा दे आब'नो ओमफ्राय बिबुथि आब' मा ओंख्रि जाबोखो मोनायाव दाहाय एलबि होगोन नामा आब' बिबुथिया बिबि आर पि एन्जेल मा होनदों बिबुथि लोगो जादो प्लिजनो बिबुथि आब' लोगो जानो होदों आरोना आर पि डि आइआ लोगो जालायलायबानो जाबाय बिबुथि नार्जारि आर पि डि लोगो जादों होनदों ना आर पि आगै माबा खालाम बिबुथि आब'नाव कमेन्ट हरना दोनहर बिबुथि आब'आ बेक खालामफिनगोन आरोना नोंखौ लोगो खालामलायगोन आरोना हरखायो दे नों सिन्था खालामनाङा बेग हरफिनगोन इयो ओमफ्राय बिबुथि आब'आ मा होनदों मैथा ना आगैनो गोथावानो दे आब' गरमाव मैथा जानांगौ थान्दा जायो ओमफ्राय बिबुथि नार्जारि मा होनदों दा मारै जागोन आगै मिथियानो दा होमबा होगोन होआ मिथिया आरोना दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ एलबि खौनो बारा होथारा नालाय रायलायनायखौनो दद' मादो मोनलायलाङो आङो मालाबा गोसोखांब्रबबासो होनाय जायो दिनैबो गोसोखांनानै होलायबाय आङो गोसोखांबा धुमकेतु बायदि गोबावजों खनसे नुजाफैबाय थानोसै आरो आंनाबो जाया रायलायनाया आगै मालाय बिबुथि आब' नोंसोरना बिराद मोजां जायो बिराद मोजां खोनायो आङो नोंसोरनि रायलायनायखौ ओमफ्राय आंहा माने एलबि होबाथाय माने माथोआनो उल्था फाल्था जालांजोबो माने रायलायनायानो आं नोंनिखौ मोजांसो मोनो थख' थख' जाथारो मालाय नोंना दे कमेन्ट खालामदो सोर दंबावो
बिबुथियाबा मा होनदो नोंनासो जि सुइट भइस आगै आंना दाउखानिसो होनदो नङा माथो इमान मोजां माथोआनो गावनाबो दाउखानि नङा दे मोजांथारसो खोनायो आङो मालाय स्र' स्र' रायलायथारो नोंहा थांजोब्बायसो माथो मा होनदो बिबुथियाबा दाउखा फाग्लिसो आं नोङालै आब' दाउखा फाग्लि मा इमान मोजां रायलायो गावहा देद' कमेन्ट हरदो ओमफ्राय मैयायो बिबुथि आब' नोंनि एल पि होनाया मैयानो दाखालिमोनथाय मा जानायमोनथाय जि कमेन्ट हरबाय जोङो ओमफ्राय गावहा माथोबो गैला जेबो गैला ओमफ्राय सिरि थाबाय थाबाय जों सानदों उन्दुलांखाबाय बियो होननानै उन्दुलांबाय नामा होनना कमेन्ट हरबाय थादो जोङो ओमफ्राय मा होनदों गेरेमसा दे मा होनदों रनजिता कमेन्ट चेकनो रनजिता ब्लग जागै थांखो ना माखोथाय कमेन्ट चेक खालामनो होदों आरो ना गेरेमसा आदाया खालामलाय खालामना नायदो ओमफ्राय बिबुथि आब'आ मा होनदों मा ओंख्रि जाखो आगैनो जोंहा ओंख्रिया माबा आब' मा होनो साम'लादाय ओमफ्राय बिलाहिजों आलुमोन आरोना मोनसेल' संदों आं दिनै ओंख्रिखौनो संबाय थानो बानानै आं अफ खालामना दोनखादों वाच टाइम बारा जाना थानायनिनो जोंहा आरो मा जाखो होननानै सानबाय थाबाय कमेन्टबो रिप्लाय हरला ओमफ्राय इखिजाय माथोबो गैला सिरि जानानै थाबाय ना उन्दुलांखोसो ना माखोसो होननानै उन्दुलांबाय नामासो होनबाय थादो जोङो थांजोबखो ना माखो मानसि ओमफ्राय बिबुथि आब'ना मनिटाइस जासिगोन खोमा ना चेनेला भिउसआनो जाथारला माथो लाइभखौ अन दोनना होखादोंसो आगै ओमफ्राय उन्दुबायनो गुड नाइट बुंना होखादों सिगाङावनो ओमफ्राय जोंहा मिथिया नालाय गुड नाइट होननायखौबो खोनास्रायासै आरोना ओमफ्राय खोनायैनि थाखायनो माने थानानै जों आरो माबा मोनसे मावदो खोमा होनना सानबाय थादों आरोना आङो ओमफ्राय होमबाबो आं अन खालामना दोनबाय थादोंमोन आरो नांबावगौ आगैनो बिराद बुरजा नांबावगौ आंनाथ' जेबोआनो जायाखै नोंहा मालाय सानफ्रोमबो भिडिअ खालामबाय थायो
हारसिं हारसिंनो एक्टिं खालामनानै मोजां नुसोयो आंहा। कन्टेन्टखौनो नागिरना मोना माथो भिडिअ खालामनोबो। बिबथैया मा होनदों बिबथै आब' मा होनदों अडिअ'आ फन खालामदोंमोन बाट अफखाय थाल मोनासै आगैनो औ अडिअ'जों आंजोंल'सो दंखायोमोन आरोना अडिअ'आ मेसेज खालामबाय थादों मा जाखो मा जाखो होननानै ओमफ्राय आं दंमोन आरो ओमफ्राय सोरबा सासे फैबावदोंमोन। 2000ल' बारदोंनो बारबावबायसो नोंना आंना बारबावाखैसो। जाथाराखैलै आंना मा जाबावगोनथाय आं भिडिअखौनो बालायसो लांबाय भिउस जायैनिनो। दे कमेन्ट खालामदो हाबनानैल' थांफिनदो आरो मानसिफोरा बारा कमेन्टबो खालामस्राया आरोना। जि नेखानो गोनां जायो ओमफ्राय आं नेबाय थानो बासोगारो कन्ट्रल हाया माने नेबाय थानायखायनो बानानै एलबिखौनो होनो बायो आं। बिबथियाबा मा होनदों होबाय था दे आगै जेबो नङानो औ माने इदि जायो आरोना आब' होनोबो सानो होआबो सानो ओमफ्राय माने गोसोखांबाथाय माथो जानोखायनो ओरैनो मोनसे मोननै होबाय थानायालाय जियानो जाया मानो मनिटाइस जाबाबो जायाबाबो ओरैनो होबाय थानोसै आं चेनेल दं नालाय होननानै साननानैनो होबाय थायो आङो भिडिअखौथ' बारा लाबोनाय जाखाया आरोना रावबो फैयालैनो रावबो फैया आङो बारा एलबि होबाय थायाना ओंखायनो मानसियानो आंना गोमाजोबनाय बयावबासो खारजोबना थायो आंना लोगोफोरा फैदोंमोन फैयो ओमफ्राय थांफिनबाय थायो हाबो आरो थाङो हाबो आरो थाङो माने एइट फिफ्टि टु जाबायानो अरिय मा होनदों है मा बुङो खि आं फैदोंना होनदों आब' बिबुथिखो होनदों खोमा आरोना अडिअ'आ इमान थाबनो जाखांबायना अडिअ' ओंखामखौ आरो सोरखौ नांबावगौनो अडिअ' फैखाबाय दे रावखौबो नांला होमबालाय नोंनो हरबाय थादो कमेन्टखौ बिबुथि आब' मा होनदों नों महानि होनदोंमोनलाय आगैनो आङो धेमाजि सिमेन्ट सापरिनि आब' धेमाजि सिमेन्ट सापरि ओमफ्राय अरिया मा होनदों नोंनो थाब जानो थिनबायबानो अ गावहा होनबाय आं फैयाबा दोनथ'नाङा दे होनबाय नालाय ओंखायनो थाब थाब जा होनबाय आरो बिबुति नार्जारिया बिबुति आब' मा होनदों आं थांसै आगैनो अके आब' थांनोसैबा जेबो नङा दे ओमफ्राय दसेबाबो
फैनायनि थाखाय थेंक इउ आरो ना गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरो ना दसेबाबो आंजों हेफाजाब होफैनायनि थाखाय ओमफ्राय अडिअ मा होनदों हा सानिनो मायो हा सानि जालायखो बाबा ओखिनो मा होनखो बाबा ओखिनो अडिअ मा होनदों उदैयानो बुङासै आंहा आइयो मानोथो आद्रा जाखो नोंलाय बुरजा जाबानो जायो ओमफ्राय आब' बिबुथिया मा होनदों अ आब' मयनामोननिथिं होनदो औ आब' बाजै मयनामोननि खाथि जायो आरोना माने गामिया आलादा आलादा आरोना ओमफ्राय जायगायाथ' खाथियानो मोनसे ना मोननै गामि बारनांगौ आरोना बिबुथियाबो मा होनदों ओं बाय आगैनो अके बाय आब' गुड नाइट अडिअ मा होनदों ओखि मा ओंख्रि जानायनो आब' बिबुथि रनजिता ब्लग जागि मा होनदों अननो थेंकिउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय कमेन्ट हर दे कमेन्ट खालाम दे ओखि थां बाय बायनो अडिअ लोगो लिंना लाबोदोरा बिबुथि आब' मा होनदों अ देनां थांगोन दे आब' मयनामोननाव थांबानो अके आब' खबर हरबानो जाबाय दे फैबाथाय हाबफैनो हागोन माने खाथि खाथिसो आरोना जोंना गामिया इसेबां गोजान गोजान नङा माने 5 किल'मिटार आरो बाजै मयनामोननिफ्राय जोंनिफ्राय 5 किल'मिटारसो डिसटेन्स दङ ओमफ्राय रनजिता आगैया मा होनदों आब' आङो थांथ'नो ओंखाम ओंख्रि संगासिनो आं दे आब' बायनो अके रनजिता आगै ओंखाम ओंख्रि संगासिनोबा दे थांबानो जाबाय ओमफ्राय दसेब्लाबो आंनि एलबियाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर बेनिफ्राय बिबुथियाबो मा होनदों नों दहाय मानो थगाया होनदों अडिअ ओमफ्राय अडिअ मा होनदों मा थगायखोनो थेंक इउ आब'नो रनजिता आगै लाइक होआखैबा लाइक होलांदो रनजिता आगै ओमफ्राय बिबुथि आब' मा होनदों आब' मयनाखौ बिब' गोदै लिंदों आं आगैनो बिब' लिंबाय नामा होमबा नोङो ओमफ्राय बाजै मयनाखौ जों माने एसे रिलेसन जालायो आरोना न'नि जालायो सोमोन्दोआव आं बाजै जायो आरोना बेखौ मालाबा फैबाथाय होनबा हाबफैनो हागोन दे बिबुथि आब'आ मा होनदों बावसिया खिलानो ओमफ्राय अडिअ मा होनदों रनजिता आं गाबोन बेग हरगोन दे रनजिता आगैया थांबायसो खोमा दे अडिअ ओमफ्राय नों बेग खालामबानो जाबाय मा थगायनाय आंलायनो मा थगायदोंबा नोंहाबा आब' मयना माबा बिबुथि आब'खौबा आंहा बिब' गैयानो आंहाबो बिब' गैया आब' जि बिब' थाजानो लुगैयो आङो ओमफ्राय आंहाबो बिब' गैया आरोना बिब' बिदा जि थाजानो लुगैयो आङो जेबो नङा देनो माने बिब'फोर गैया नालाय जि थाजानो लुगैयो ओमफ्राय आंनाबो बिब' थानाय मोनबा इदि सानो आरोना ओमफ्राय बिब'आनो गैया माथो आंनो देरसिन जाबाय नालाय बिनानावफोरालाय दं आरोना बिनानाव फंबाय थेवबो बिब' बिदा थाजानो लुगैयो आरो अडिअ मा होनदों ए नोंगौ अलका मादैनो आरो मादै जालायबाय नोङो नोंगौथ' आरो नोंहा बिनानाव गैयाबा नोंखौनो आदा लिंसै आं अडिअ आं आदा नांगौ जाथारो आंनो सासे आदा लिंनो लुगैसोयो आङो
गुमै एमके लिंहरबाय आगै दा फैफिनगोन आंनो अके अके आब' बिबुथि थांबानो जाबाय दे जेबो नङा आंबो बारा गोबाव थाया आरोना दसेल' थागोन बाजै मनियाबो माबा एलबि होबाय दंना आं थाङासैनो दिनै आं एलबि होनायखाय थांनो हास्लाबासै माने टाइमा एसे खे खे जाना होबायना बिबुथि आब'आ मानो मिनिखो मिनिहरबाय लिंजायो अलखा आयंनो गावहा सोमोन्दोखौनो सोलायबाय थायो आंखौ बिदा लिंबाबो बिनानावखौनो लिंनाय नङा नोङो आंखौ मायबा मायबिसो लिंलाजोबगोन मिथिगौ दे ओखि थां थां बायनो ओं दहाय लायगोना बेरायना दाबो थांफिननो रोङासैनो अ दे दा थांफिनदो दे आब' बिबुथि आंबो बिदिनो आरोना सोरनावबा माने सबनिखौबो नायनांगौ नालाय ओंखायनो माने मा होनो सोरनावबा हाबनानै लाइक होनानै बिदिनो कमेन्ट मोनसे मोननै हरसिगोन ओमफ्राय फैनानै आरो बेलेगनाव सोरनावबा थांलायसिगोन बिदि आरोना मानसिफोरा माने लाइक माबा एलबि होनाया जोबथाराना ओंखायनो एसे एसे अन खालामहैयो आरोना ओमफ्राय नायनांगौ जायो सबनिखौबो माने ओमफ्राय अदियाव मा होनदों माने लिङा जानो बिहामजोनो हाल्लासो हां बिहामजो जालायबाय ओमफ्राय ना अडिय' नोंखौ आङो मा होनो नोंखौथ' आं मिथियाना हौवाना हिनजाव ओमफ्राय नोंखौ आङो बिदा लिंनो होनबाबो दा जानाय नङा बिब' लिंनो होनबाबो जानाय नङा दा मा होनबावगोन आरो गेजेरावनो दोननांसिगोन ओमफ्राय बिबुथियाबो मा होनदों मा मिथिखो दे ओखि बानो ओमफ्राय बिबुथिया मा होनदों फाग्ला जाबायना नोंनो फाग्ला जामारबाय बियो ओमफ्राय अदिय मा होनदों जेबो नङा थां बायनो अके बाय बाय आं दा 10 होगोन दे अलखा आंनि गय थफ्लानो जागोन दे जागोन आं नायहैगोन ओमफ्राय माबा मा होनो भइस होनांगोन आक' रायलायनांगोन ओखि दा 12थायाव लाइभ होबा फैखानो बा 12थायावसो होनो नागिरबावबायलै आब' बिबुथिया अडिअ' नेबाय था नोङो अडिअ' खिया हिजोरासो होनो नंमारगौ खोमा ने आब' बिबुथि माने आङो बेखौ मिथिला मा बुस्थु बेयो हिनजाव ना हौवा बेखौबो मिथिबावलासो आङो अके अलखा सना थफ्लानो अख्रे अख्रे कमेन्ट खालामदोलै मानसिफोरानो थांफिनबाय थायो साथाम साब्रै जायो ओमफ्राय थांफिनबाय थायो बिबुथियाबो मा होनो सोरबा नायखुमादों आंखौ आगैनो औ औ माने इनाव दंना गैया इनाव दं खोमा होननानै नायखुमादों खोमा आरोना आंनावबा मानो फैयाखै इनाव दं खोमा होननानै नायखुमादों जानांगौ दे आब' बिबुथि थांदो नङाबा अदिअ मा होनो जानोबो हागौनो हाल्लासोलाय अदिअ जानोबो हागौसो होनबावबाय नोङो उन्दुनोसो ओंखारलायलांबाय आं बारा गोबाव थाला आंबो 15 मिनिटसोल' थाबावनोसै 9ता जाबाय
अडिअ' किया हौवासो आगै आं दा लाइभआव बेनि थाम्बनेल होगोननो जागोन दे जागोन होमबासो सिनायसिगोन आङो सोर माबायदि अडिअ'आ माने माबा मोखांफोरखौ फेसफोरखौ नुयोना ओमफ्राय बेना जाहैबाय मा प्रफाइलावबो जेबो गैया ओमफ्राय माबायाबो मा होनो जेबो मिथिखायाबो आरोना अके दा फै दे आं थांनोसै अके दे थांबानो जाबाय आब' दा एलबि होबा थांगोन दे दसे उन्दुलाङाबाथाय थांगोन आरोना ओमफ्राय उन्दुलांबाथ' थांनो मोननाय नङा थांनो हानाय नंला आरो गाबोन जाहैगोन अडिअ' मा थांखो मायावबा खारलांबाय खोमा बेयो नारे दे आगै गुड नाइट नो अके आब' गुड नाइट हेभ ए सुइट ड्रिम गुड नाइट अके दिनैनिफ्राय गुड बाय नो थांबायलै नोंना खिया आब' बेबायदिया थांबाय आरोना दे सोर फैदों कमेन्ट हरदो आंना कमेन्टआनो स' जालानो नंमारगौ दे अडिअ'आव कमेन्ट हरबाय दंबा नोंना कमेन्ट स' जामाराखै आरोना ओमफ्राय मायबाल' जाफैदों खोमा आर बर' सफैदों आरोना गोजोननाय थाबाय दे आर बर' आगै आंनि लाइभआव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय बाजै सना मा खबरनो खबरा मोजाङानो आर बर' आगै नोंहालाय माबोरै खबरा खोन्थाहरदो आंनाबो मोजां बाजै सनानो नंगौ नामा मोजाङानो जानांगौ दे आर बर' आगै ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो ओंखाम जागोना जायाखै ओंखाम जाबायना जायाखै बाजै सना होनदों आरोना आर बर' आगैया ओंखाम जाखांबाय आर बर' आगै आङो ओमफ्राय नोंहा जाखांना जायाखै खिन्थाहरदो जाखांबाय आरोना जोंहा बिराद थाब ओंखाम जायो अडिअ' मा होनदों गुसुङाल' स' जादोंनो गुसुङाल' स' जादों माने कमेन्टखौ बिराद गोलाव हरदो नामा नोङो कमेन्ट स' जामाराखै नोंनिया मायबा मोनसे मोननैसोल'सो स' जादों माथो मानो बिदि जादोंबा मा नोंनि एलबिजों आंनि एलबिजों एखे माथो 2-3ल' फैयोनो मानसियानो फैया मालाबालाय फैयो आरो ओमफ्राय मालाबा आरो फैखाया माने ओंखायनो आङो एलबिखौनो होनबायो मानसि फैयिखायनो जेसेबां मानसि नायगोन एसेबांसो वाट्स टाइमाबो बारायगोन मोजां जायो अब्लासो मानसियानो फैयाबा आरो माथो खालामनो आरोना आर बर' आगैया मा होनदों
जोंहा दासो जाखांना जिरायना दंथ'यो बाजै सना अ नंगौ नामा ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खिथाहरदो ओमफ्राय अदिअ मा होनदों रावबो फैया आंनि एलपियावनो थाङो दा जोङो मालाबा मालाबा सासे सानै फैब्लाबो थांफिनखायोनो औ बिदिनो आंनावबो माने फैनाय लोगो लोगो मानो थांफिनो मिथिया रायलायनायासो जायाना मायासो जायाथाय फैनानै नायखुमानानै आक' थांफिनसिगोन आरो ओमफ्राय खिन्थु माबाबाथाय मा होनो बिदि खोमसि खोमसि एल पि होबाथाय बारा फैनो नागिरा आरोना मोखां देखायबासो फैयो मोखांखौ बेसे देखायबाय थानो मोखां देखायबा रायलायबाय थानोसै आरो ब्लु लानानै खारजोब्बायलै मानसिफोरा ब्लु लादोंमोन सोरबा सोरबा आरो बर'आ मा होनदों दालि खारैजों नासोलै बाजै सना नोंसा मा ओंख्रि जाखोनो अ दालि खारैजों ना गोथाव जायो दे ओमफ्राय जोंहाना ओंख्रिया माबा मा होनो आलु बिलाहि ओमफ्राय साम' लादायमोन आरोना आलु बिलाहि साम' लादाय दे कमेन्ट खालामबावदो नङाबा दोननोसै आङो कमेन्ट हरग्रा गैलाबा गोथावथार माथो नोंसाना माथो बाजै सना नोंसानानो औ गोथावानो दे आङो गोथाव मोनसोगारो आरोना साम'खौ बिराद गोथाव मोनो आङो फेभरेट आरो आंनि साम' सोबग्राबाबो साम' इदि लादायबाबो बिराद गोथाव मोनो कमेन्टआनो स्ल'थार फैदोंसो ना मासोथाय ना कमेन्ट हरनाया स' जायाखैथाय मिथिला आङो अदिअ मा होनदों ओइ एल पि होदोंनो ओइद एल पि होदों 8 होदों नामा ओंखायनो गैया आरोना मानसिफोरा आं एल बि होनो बायो बेखायनो औ माने माबा टाइमा माने हेर फेर जानांगौ आरो माने मा होनो दा मोना टाइमाव होबाथाय मानसिफ्रा बिराद होयोना ओंखायनो एसे सानफोराव होबाथाय मोजां आरोना ओमफ्राय आंहा आरो सानाव सोलाबानो आङो ओमफ्राय एन आर इनफ मिउजिक फैदों आरोना थेंक इउ स' माच दे एन आर आंनि बेयाव नुजाथि फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक दान होनदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय अडिअ मा होनदों आंनि एल बि आ एम बिल' बरबादनो एम बिल' बरबाद जाखायो मा होनो एम बि खौनो अनसि अनसि बाहायथारो ओमफ्राय एल बि खौ बिदि होबाय थानोसै ओमफ्राय दाना मा होनो मानसिफोरानो फैया जानोसै ओमफ्राय एम बिल' बरबाद जासिगोनथ' आरो नेबाय थानायावनो ओमफ्राय एनारा मा होनदों आयौ मा एसे एल बि होदों 8 जन एल बि नो
बिराद एलबि होयो आरोना दाना मानसिफ्रा माने एलबिनि माबाखौ मिथिबाय मुलाम्फाखौ बेनिफिट्सखौ ओमफ्राय अडिअ मा होनदों आरो होबावबायसो दै आंनाव नटिफिकेसन फैबावबाय आरोना बिदि आगैया होदों आरो दा एनआर इनफा मा होनदों औनो आरो बिदि भाइ एल बि नो औ बिदि आगैया एल बि होबाय ओमफ्राय आंनाव नटिफिकेसन फैदों आरोना ओमफ्राय एनार मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो कमेन्ट खालामग्राफ्रा ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै थांलाय ओरै फैलाय सोर सासेनाव थानो जायो आरोना ओमफ्राय बाराद्राय एरबाय एनारा मा होनदों औनो आंहाबो दिनैयो गोबावजों गोसोखांनानै होलायबाय एलबिखौ नङाबा होस्रायानो आं बारा मानसिफोर फैयिनि थाखायनो होनो बायो होबाय थाबालाय फैगौ खोमा आरोना ओमफ्राय मालाबा गोबावजों खनसे होनायावलाय अबावलाय फैबाय थानो आरो बर' आगैया थांखो ना माखो ना नायगासिनो अदिअ मा होनदों आरो साब्रैसो होबावबा हामगौमोननो हामगौमोनथ' आरो ओरैबायदि माने मबाइल गरम जालायलायनाय एलबि नायनाय माथो भिडिअबो नुवानो सोरनि आं भिडिअखौनो बारा होआखै दोनथ'नोसै खोमालै सोर सोर दंमोनथाय मबाइलाबो चार्ज गैला आंना जोबना होबाय गरमथारलैनो औ बिराद गरम जामारदों आरोना ओमफ्राय आंना भइसखौनो फेननि आवाजजोंनो बारा खोनास्रायाखै बायदिसो मोनगासिनोमोन आं मानो होआखैनो कन्टेन्टखौनो मोनाखै आङो फन फैना होनानै दाननो गोनां जादोंमोन माबा मा होनो अदिअ मा होनदों दे नुजालाय खनसे रावबो गैयानो नुजाथ'ला दे आं दिनै गाबोन मालाबाफोर बिराद मोजां नुजानानै एलपि होसिगोन आं सानफोराव अदिअ आं दोनथ'नोसै आरोना दिनैयो इसिमावनो दोनथ'नोसै आं बारा गोबाव थाला गाबोन सानाव होनो गाबोन सानाव सोलाबगोन ना सोलाबाथाय गाबोन सानदेबो ना 8टानिफ्रायनो बाफ्रे फुङाव होनो हाया माने फुङाव खामानि थायोना जोंना माने फुङाव होनोनो हाया जायो आरोना आंनि थाखाय माने मोनायावसो स्र' मोनो आरो माबा होनो थाखाय ओं दे मानसिफोर फैयाबालायनो बानाय मोनोना ओं बायोलै मानसिफोर फैयाबाथाय
ओमफ्राय दे होमबा ना गुड नाइट आरो ना आं दाननोसै दोनथ'नोसै आरो बर' आगैया मा होनदों बाजै सना गुड नाइट बाय टाटा बाय बायनो अके बाय बाय गुड नाइट आरो बर' आगै सना मोजाङै थाब्लानो जाबाय गुड नाइट दे मोनायाव होब्ला गोबां जायोलैनो औ बिराद गोबां जायो मोनायाव होबाथाय ओमफ्राय अडिय' गुड नाइट दे बाय बाय गुड नाइट बाजैनो अके गुड नाइट दे दोननोसै आं